TET बावैनो एडभार्टाइज जागोन अब्लानो जोङो बिनि साख्रि होगोन बियो गोबाव सम जाबाय बिटिआरनि जे बिटिसि जे जा 17 इयार्सआव गोबां जौगाथाय हाबाफारि जानांगौमोन दा बियो जायाखै पानेरि ओनसोलाव दा बेनिखायनो जोङो पानेरि ओनसोलखौ एसे गोसो होदों दा बेवहाय मोनसे स्टेडियामनि थाखाय अलरेडि मोनसे स्किम सेंसन खालामनाय जादों आरो दिनै नैबे जि पेन्डेल बेखौ लुनो थाखाय 75 लाख रां होनाय जादों आरो जि फसंथानफोर पानेरि ओनसोलाव जाथावो बे फसंथानफोरखौ इयुनाव गायसननो थाखाय पानेरि ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायनानै हाबा मावगोन 6.3 नि क्ल'ज बायदि जिखिनि गं माने कलेजफोर दंमोन जिद' कलेजफोर बिनि खामानिया माबायदि सेकेन्ड फेजनि थाखाय जोङो गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामगोन फार्स्ट फेजआ जालांबाय सेकेन्ड फेजखौ जेला गभर्नमेन्टआ प्रसेसखौ लागोन अब्ला निस्सय बाखि थालांनाय कलेजफ्राबो प्रभिन्सियेलाइज जागोन आं बेखौ फोथायो टेटनि बेलायाव मा TET बावैनो एडभार्टाइज जागोन अब्लानो जोङो बिनि साख्रि होगोन क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।